तो हेलो गाइस गुड मर्निं एन्ड वेलकाम बेक एगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो जाफिनलायबाय गोबाव सम जाबायमोन ना लोगोफोर आंनि भिडिअखौ नुयैया दिनै नुलायसिगोन मोनसे मोजां कन्टेन्ट आरो ना नोंथांमोनाथ' सानदोंमोन खोमा ना आंखो अरुणाचलाव दंमोन इमान थाब न'आव फैबाय होननानै माबा हिन्जावा उदै साबाय थादोंमोन आरो ना बेनि थाखायनो न'आव थाबनो फैनो गोनां जाबाय मानो होनबाथाय बेनि डेलिभारि टाइमाव मोनफैबायना बेनि थाखायनो फैनो गोनां जाबाय आरो ना हरखाबै आरो लोगोसे दिनै गामियाव हाबा दङ आरो ना ओमफ्राय नै इथिं गपिमोनबो फैदो नै Enjoy bro, udah gue bangun udah selingkuh wah dugatar, dus, enjoy, ada vita lab benar nah itu jaga sini sasi ya, entah vita tahun vita lab tapi itu gue tahu tak ya nah, inviting lokal nabal lab deh nih, lokal nak isi macam mendar nah, lokal nalam nanti kan macam mendar nah, aku bawa hal sal, biasa ya, ekor bayi itu bayi ini breakup jatuh nah, oh itu kan, breakup jatuh nih. Just kidding bro. Baik, kuno waktu mana biar dukung benar nah nih. Malay anak tadi ting ronjali agila nalai manda. Kudum na? Tet lihat terang untuk bina apa ya? Mana biar kebuka apa mana isike nuya sampai di nuya isike mana. Gopi atau mama sih gopi rider. Pisa biar deng nalai nah gopi. Ini. Karena Dubai. Sikim Kokrajhar. Mama biar di sini sih ada. Nama dos. Tanpa bazi nih orang pita ketan lain ya role, mana pita gelam. Zakang masuk sana lain. Pita ke gelau na bungar, na teh jengi ente pita nih, pe gelau na bungar na. Ini letter tuh mana pita ini nabur genar na. Gelau pita busung lagi. Tangrong dra, dra numpang kali. Oleh gefer, mana ada mabung na na. Mita nih, nasi kesini na, nasi nih pasti ini. Nada mana sungan? Mana sungai ni? Mabis ini masing-masing dengan kali ya? Bara bungsi. Ini agak di jalan na? Mana anu mudah? Like kan naik demen bazi ya, ini fai. Layak bisa terus nalai dia nak ini lapa pura berderber. Nah zaman saya singsan di sini mau baru. Baik tim dia dengan. Naik demen beserang terai jalan tampil bayi. Angkan hadiah mana? Lagu ferdang lain tang siar na, lain tang nane. Bisa songsingan nara. Dus. Emang ku dong yang bunuh lagi lemu itu. Nih nasi bedong bra. Bedong bra, daman ini. Kalau kau dah mun prepare nang, lai saya kelan ane mun prepare empai. Ting haba ni. Gip kebelan nang tu siapa ya? Baik ting saya kasih ni dah besar kan dia. Lai kau ini lai ini. Saya ada ting reels banyak kasih ni, ekdom rektor bayi. Umur ke suku mai malai ni dah aram sesuka senang dingkol senang berhadar nani. Ya su tap su darling. Tar thangna semua kipse kuduna nang. Kuduna masih nak kalam deh. Kuduna beda. Kuduna. Ada tu. Kuduna ro. Iman tak. Darling. Sudah ba? Darling bukan nang. Manang malai. Sona. Ang sonang raman si berat dan masih yang. Jiu. Yu bun senang ke. Ki. Ya pun kana. Hasudi. Aye, ini sona. Jiu. Bela. Sudah tamna. Andi sin mas be. Udah hot sih ya. Tap nusulai, mana lasi yang kamu siapa yang kamu jaga yang pumpai. Tuh fungsi mamang sudah mulai, betul? Alu jempol kau bina, nah ada sangat nang, kan tuh fungsi lah kayak mana? Dus, mate alasan apa ini kau song nang mele? Ang song na saan na fitan. Alasan apa itu biasa kau song nang mele na, apa ini? Nah, pergi ya, desa lagi sekolah nak kamu beda tak mau bersihkan. Oh, halau betul sih macam. Mau akai buku ni? Ah? Akai mau udah. No, ini dah ni tak buku nane, marba. Deh, se lokona jeng pun ikan ni, mau beri keter bodoh ni. Tak mana kena mak? Hah? Joldi, mana kai? Ini fulkobi ingkri, bayi lava, bayi dabu mana sih mana na? Like song ini mana dabu ha? Like song kai? Sana sang sampai dulu aku, mesti. Mungkin. Sana itu. Menang man lak mana nengah, nang man lak mana? Iya, jeng kau naik berada di mana nak mana? Ano nunggu?
लादो नामा ini दोन जल्दी दोन Nggak, isi langsung nanti video bener jangan. Itu sakit ke. नै अमा बेदर लाबोदो आरो ना आधा केजि लाबोदो अमा बेदरखौ आं जाया नालाय ओमफ्राय नै इथिं बियारबो लाबोदो बियारनि नामा नाम रेड स्टार बा गोजा तुर्किनि आरो ना जोंनो गोथाव जागोन बायदि मोनदो नाथाय आं लोङा आरो ना नै अमा बेदरखौ एकदमबारे हांगासिनो आरो ना बाजियासो आरो ना सावग्राया इसे जागोन जाहैबाय हारसिं जागोन नै अमा बेदरखौनो हारसिं जाजोबगोन खामानिसो खोलैबाय दं दहायनिफ्राय लस जाबायना एसे मोजां साव बोरै सावथारनो एसे एसेल' नाङो माने सावनायानो बेनाथ' जाखाया बार' सालायदि सावदोंना गोखासो जागोन दे जागासिनो ओंख्रिया गोथाव जादियालै ना कबि आलुआ आं गोथाव मोनाखैलै लायालाय नों लायखौ जायाखै ना आं लायखौ जायाखै गगा मोनदोंमोन जोंना बेफोरबायदिनो जायोलै हायावनो ना ट्रेडिसनेल ना गोदोनिफ्रायनो हायाव जाबोना देरबायना गोदोनि आबै आबौनिफ्रायनो ना आंना जोब्बाय नै आं जाखानानैसो भिडिअ बानायगासिनो बिथिं मेथाइ जागासिनो बाजि आरो इथिं आइमोनजों रायज्लायगासिनो आरोना बिराद गोबावनि उनाव नुदों नालाय आरो आइमोनजों बारा रायज्लायनो मोनखाया नालाय आइमोनखौनो स' लोगोफोर आं जाखांबाय आरो ना माने एकदम बिराद फास्ट जाखायो नालाय आंना दिनै बाजै मोननायथिं जागासिनो बे लास्टाव जाबाय नालाय इनो एसे गोबाव जाखासिगोन ओइ दुस मिठाबो जाखांबाय मिठा मिठा माथो जाबायलाय ए दानबा बाजि दिपालिया थांनो ओंखारबाय आरो ना ओमफ्राय गपिया थांथ'नाय नंलाय थांबाय दानाबा दिपालि बुसेवा ओमफ्राय दा मैथाया ओंखारलायथोंसै हाबानि दिपालि बुसेयाव जों बुसेवखौनो होनखायो बुसेयाव ओमफ्राय दा हाबायाव थांनो थाखाय ओंखारनोसै ना मा होनो गपि टिकेट जाना फैनोसै ना मा होनो गुन्दा पाटास येस तेरे नाम जानायाव दं जाय जानायनि मावनायाव गैया स' लोगोफोर जों दा ओंखारखांबाय आरो ना ओंखारनानै हाबाखौ जाना लायनोसै ना मा दुस हा खबर मोजां जागोन जारुरथार माथो मा दोङो हा खबर भालायाखै ना लिपस्टिक माबोरै गोजानो नायलाय देन्जार बेदर जानाय फैसै नामा दार्लिं हा नों ना जागोन ना बेदर ओइ निपिनजय मोजां जाहोआबा नाय हाबानि उनाव नों भिडिअखौ नायनानै लोगोफोर मोनफैबाय आरो ना हाबासालियाव नै गेटआ बेफोरबायदि साजायनाय जादों आरो गेटखौ एकदम मालाय लकेल आरो एकदम मानसिफोर दङ माने मोसानायफोरा मोसागासिनो माने नै फुरा दासो लारिं-लारिंनो जना दंजोबो आरो राजुब केमेरामेन ओंखाम जानो फैबाय आरोना लोगोफोर दानाबा जानोसै थिगसे गोबाव एसे थोआइसिनो आंनो मोजां रान दे नोंथांनानै नाङा मोनबा जागोन आरो जादोबा दुस दे जादो नोंलाय दुस एकदम नाम्बार वान अबे दहायसो जाखांबायमोन आरो ना मा उदैयाव बेखौ जों जाबावो दे इउदियाव सोदो दिनै जाथ'ला आरो ना न'आव जाना थांगासै दयनिखौ भिभ'आव सोदोंमोन दा भान्दाराव सोदो ना दे होदो जानाया
जोंहा जाग्रोबाय नै इसोरना बिबाजै बिबोनां दाबो जाखा माने जरानो जालायलायो दाम दाम जा माथो फानदो जानायावलाय आरो गारनायाव गैया जानांला अमा बेदर जानोबा नै मा होनदो अमा बेदर जानो लुगैदोंबा फैदोसो दानो साइकेल लाना खारबोखादोसो नोंखौ भिडिअखौ नायदोंबा आरो खेला लाबालाय जाया जायो हायोबाथ' खारबोखा फोरावबो दानाबा जाखांबाय लोंखांबाय आरोना ओमफ्राय आराम थांसै न'फोराव नै हौवा गोदान हिनजाव गोदान नायदों गदर आंखौबो दसे देखायनांगोन নে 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 mana kardus nama orang akhirnya kerla so लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला आरोना मानो होनबा जेसेबां गोलाव खालामो एसेबां गोलाव जालांबाय थागोन ओमफ्राय दा सानाबो हाबबाय आरोना नै खोमसियानो जाजोब्बाय सान हाबबाय बेनिखायनो भिडिअखौ फोजोबसै ना मा होनदों मा खालामनांगोन लास्टआव इथिं फैब्रा आनसाबस्क्राइब खालामनांगौ साबस्क्राइब खालामना जिमानखिनि दं बेबो आनसाबस्क्राइब खालामना जोब गाइस जालासि गोजोननाय मोनगोन आनसाबस्क्राइब खालामबाथाय थ' शेयारबो खालामनाङा सेर खालामना माने साबस्क्राइब खालामबा बिदि जायोलै गोसोखौ इन्टारेस्ट मोनथ्रा आनसाबस्क्राइब खालामबा माने नायनो मोजां मोनो अरे मोसौ लांनाय दा ओंखाम जायो दिया हाबायाव जेनेबा टाटा बाय बाय